मर्निं टु अल बड' क्राइम निउस 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। आं नोंथांमोननि एंकर एस आरो दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ चिरांनि बेंटलाव बिपिएफनि मिरु 63 बोसोरारि जथुम खुंफुंबाय। मेया समबारखालि चिरां जिल्लानि बेंटलनि जांगारिखां पावथेरा बिपिएफनि मिरु 63 बोसोरारि जथुमा खुंफुंनाय जायो। बे जथुम्मायाव बिपिएफ दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया फैबाय थानाय बिटिसि काउन्सिल बिसायख'थिखौ लानानै दावराव-दावसि खालामदों। आथिखालाव बिपिएफआ बिटिसि बिसायख'थिनि थाखाय मोनसे दोलो महरै गोख्रों थासारियाव दं। बिटिसिआव बिपिएफ दोलोआ दा सेथि मासियाव दं, बिजेपिआ नैथियाव, इउपिपिएलआ थामथियाव आरो कंग्रेस दोलोआ ब्रैथियाव दं होनना मिथिनाय जादों। दोलोनि आफादगिरिया बुंदोंमोन दि फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफआ बयनिख्रुइबो देरसिन दोलो महरै सायख'जानानै सोरखार दागोन। बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया बिपिएफनि मिरु 63 बोसोरारि जथुम्मायाव फुङाव दोलोनि मोन 10 जिल्ला कमिटि आरो आइजो सेल, लाइमोन सेल, फरायसा सेल, गुबुन गुबुन हारि माहारि आरो हारिनि सेलफोरनि आफादगिरि महरै आरो नेहाथारिनि नुजाथिनायाव दोलोनि फिरफिलाखौ बिरहोयो। बेबादिनो आइजो सेलनि आफादगिरि सुप्रिया रानी ब्रह्मआ गोसोखां खाम्फानि गेजेरजों जथुमनि हाबाफारिखौ जागायजेनो। मोन 10 जिल्ला कमिटिफोरनि अनगायैबो थान्दै हान्जानि सा 6,000निबो बांसिन बिपिएफ दोलोनि दैदेनगिरि, मावथि, एमएलए गौथुम आरो गुबुन गुबुन सेलफोराव दोलोनि गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव थान्दै मेल खुंनाय जादोंमोन। दोलोनि लेङाइ आफादगिरि आरो एमएलए दुर्गादास बर'आ थान्दै हान्जानि बरायनाय बिबुंथि लाखियो। बे जथुमनि गेजेरजों हाग्रामा महिलारिखौ फैगौ 3 बोसोरनि थाखाय दोलोनि आफादगिरि आरो मनेस्वर ब्रह्मखौ नेहाथारि बिबान होनाय जादों। बिपिएफ दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया फैबाय थानाय बिटिसि काउन्सिल बिसायख'थियाव बिपिएफ दोलोनि सोलो बाहायनायनि सायाव बिबुंथि होयो। बेनि गेजेरावनो बिपिएफ दोलोआ बबेबा दोलो एबा आफादखौ मदद खालामनो हायोब्ला दोलोनि मजियातनि सायाव सावरायनायनि उनाव बे थिरांथाखौ लानाय जागोन। मिथिनो मोननाय बादिब्ला फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव बिजेपि आरो इउपिपिएल दोलोआ आलादा आलादायै बिसायख'थि गेलेगोन आरो मोगथाङाव बिजेपि आरो इउपिपिएल दोलोआ आलादा आलादा बिसायख'थि गेलेयोब्ला बिपिएफ दोलोआ बांसिन मुलाम्फा गोनां जागोन आरो बिटिसिआव सोरखार दागोन। बिटिसिनि खुंथाय गोहोआव थानाय दोलो इउपिपिएल एबा प्रमद बर' बिपिएफनि दोलोनि सिगाङाव जेबो जाहोन नङा। हाग्रामा महिलारि बिथाङा बुङो दि बिपिएफ दोलोआ गोहोआव फैयोब्ला बिटिसिनि गासैबो हारि माहारिनि समान मोनथाय होनाय जागोन। बिटिसिनि गासैबो बेकार लाइमोनफोरखौ साख्रिनि बेलायाव हेफाजाब होनो थाखाय मोनफ्रोमबो जिल्लायाव गंसे कचिं सेन्टार गायसननाय जागोन। लाइमोनफोरखौ गासैबो बिथिङाव सिगांथिं लांनो थाखाय बोसोरफ्रोमबो मोनफ्रोमबो जिल्लायाव लाइमोन फोरबो खुंनाय जागोन। उदालगुरि जिल्लायाव बिटिसिनि मोनसे मिनि सेक्रेटारियेट गायसननाय जागोन आरो बेकि फाग्लादिया दैमानि सायाव गंसे दालां लुनाय जागोन। बिथाङा बेखौबो फोसावदोंमोन दि गोबां गोनांथार लामाफोर लुनाय जागोन। बे समावनो दोलोनि गाहाय नेहाथारि मनेस्वर ब्रह्मआबो माखासे बिबुंथि होदोंमोन। बिपिएफनि लेङाइ आफादगिरि आरो एमएलए दुर्गादास बर'आबो सोंथि खालामो दि प्रमद बर'आ थारैनो बिटिसिखौ सुइजारलेण्ड खालामनो हागोन नामा? बिटिसि ओनसोलनि गाहाय गाज्रि लामाफोरखौ फोसाबनो हायाखै प्रमद बर'आ सुइजारलेण्ड बानायगोन एबा नखर न' थांनानै सोरखारि साख्रि होगोन होनना बिटिसिनि सुबुंफोरखौ थगायदों होनना फोरमायथिनायखौ मिथिनो मोनबावनाय जादों। नैथि खौराङावनो दङ मोनथाय गैयै मेडिकेल फसंथाननि बेरेखायै आसामनि क'क्राझार खुंथाया सिग्रोमदों। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बादियैब्ला क'क्राझार जिल्ला खुंथाया 20 जानुवारियाव गोनांथार गनायथि आरो सामलायग्रा गनायथि गैयाजासे खामानि मावनायनि थाखाय डक्टर BR आम्बेडकार मेडिकेल आरो पेरामेडिकेल इनस्टिट्युटखौ सिल खालामदों। क'क्राझार पुलिस थानानि मावथिफोरनि मददजों मावफुं मेजिस्ट्रेट ध्रुबज्योति दासआ मावफुंनाय खामानिखौ दैदेनदोंमोन। थामथि खौराङाव दङ गसाइगावआव मैनि बेदरजों लोगोसे सानै मैहुर खालामग्रा हमजादों। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव रायमना नेशनेल पार्कजों नांजाबनाय ओनसोल बांथिजरानि साखाथियाव सानै सुबुंखौ खानाय जादों। दायनिगिरि जयदेब बास्की आरो गंगा टुडु मासे मैनि मैहुर खालामनायाव लोब्बा दंमोन होनना अजद होनाय जादों। जायगानि सुलुंनि बादिब्ला मैफोरा आदार नागिरनानै गामियाव खारलांदोंमोन, जेराव गामिनि सुबुंफोरा बेखौ बुथारदोंमोन। बेनि उनाव बेदरखौ जायगानि सुबुंफोरनि गेजेराव राननाय जादोंमोन, जाय ओनसोलाव मानसि हाग्रा जिबि दाङाबाजिनि सायाव जिंगा सिखांदोंमोन। मोनसे स्रोद सुलुंनि बिथायाव हाग्रा बिफाना सानैखौबो हमदोंमोन आरो मैनि बेदरनि मोनसे बाहागोखौ बोखांनो हादोंमोन।
मावख'आरिफोरा जाथायनि सायाव नायबिजिरनाय जागायदों आरो लोब्बा थानाय गुबुन सुबुंफोरखौ सिनायनो थाखाय खामानि मावगासिनो दं। बिफानआ जायगानि सुबुंफोरनो मोनसे गोख्रों सांग्रांथि रादाबबो होदों, जाय बिसोरखौ मानसिफोरनि थाग्रा खुलियाव गिदिंनाय हाग्रानि जिब-जुनारफोरखौ खहा खालामनो नाङा होनना खावलायदों। ब्रैथि खौराङावनो दङ आसाम पुलिसआ काछाराव 1 कौटि रांनि ड्राग्स जब्द, सासेखौ हमदों। आसामनि काछार जिल्लानि पुलिसआ क'लेन पुलिस थानानि सिङाव थानाय दिकरखाल ट'ल गेटआव मोनसे जर'खा अपारेसनाव 1 कौटि रांनि फेग्रा बेसादफोरखौ हमनो हायो। जर'खा इन्टेलिजेन्सनि सायाव बिथा खालामनानै अपारेसननि जाहोनाव गुवाहाटीनिफ्राय आइजल फारसे थांनाय गंसे गारिनिफ्राय 8,640 बथल क'डिन फस्फेट कफ सिराप आरो 2 किल'ग्राम गान्जा जब्द खालामनाय जादोंमोन। पुलिस सामलायगिरि नुमल महन्ताया आइजलनि थागिरि 38 बोसोर बैसोनि जयलालन्दन थांगाखौ खानायखौ रोखा खालामो, जाय होबथाजानाय गारिखौ सालायगासिनो दंमोन। होबथाग्रा बेसाद आरो गारिखौ जब्द खालामनाय जादों। आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। 5थि खौराङावनो दङ गुवाहाटी रेलवे स्टेशनाव आइजोआ गथ' जोनोम होदों। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय रिपर्टनि बादिब्ला आगरतलानिफ्राय बर'निसिम खारबाय थानाय गंसे ट्रेनाव दावबायग्रा सासे आइजोआ 20 जानुवारि समबारखालि 6 रिंगायाव गुवाहाटी रेलवे स्टेशनाव सासे गथ' जोनोम होदों। गोरबोआव थानाय बिमाया गावनि फिसाजों ट्रेन नम्बर 01666 गोनां ट्रेन दावबायगासिनो दंमोन। रेलवे बिबानगिरिफोरखौ सांग्रां खालामनाय जादोंमोन आरो सासे रेलवे डक्टर गुबुन स्टेशन मावफारियाफोरजों लोगोसे हेफाजाब होनो थाखाय खारलांदोंमोन। बिसोरनि मददजों आइजोआ स्टेशनाव जाफुंसार महरै गावनि गथ'खौ जोनोम होनो हादोंमोन। गथ' जोनोम होखांनायनि उनाव बिमा आरो जोनोम जागोदान गथ'खौ गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालि (GMCH) आव दैथायहरनाय जादों। 6थि खौराङावनो दङ गुवाहाटीनि बुद्ध बाजाराव मुलिफोर लाबोनाय टेम्प'आ दैयाव जाब्रबथाय जादों। 20 जानुवारि समबारखालि फुङाव गुवाहाटीनि बुद्ध बाजार ओनसोलाव गंसे टेम्प'आ मोनसे दैनि बाहागोआव गोग्लैयो। खौरां मोननाय बादियैब्ला टेम्प'आ मुलिफोर लांगासिनो दंमोन जेब्ला बेयो कन्ट्रल खोमादोंमोन आरो खाथिनि दै बाहागोआव गोग्लैदोंमोन। खाफाल मोजांदि रावबो खहा जानायनि खौरां मोननाय जायाखै। खौरां मोननाय बादियैब्ला टेम्प'आव लांनाय कनसाइनमेन्टआ खहा जायाखैमोन। जिप्लसजों रायज्लायनायाव सासे नुगिरिया बुंदोंमोन मुलि लांनाय टेम्प'आ कन्ट्रल खोमादोंमोन आरो दैमायाव गोग्लैदोंमोन। रावबो खहा जायाखै। आरोबाव गुदि खिथाखौ नेथ'नाय जादों। 7थि खौराङावनो दङ बड'लेण्ड गेलेमु जथुम 2024-25 नि थामथि बिसान क'क्राझाराव जागायबाय। बड'लेण्ड स्पर्टस मिट 2024-25 नि थामथि बिसायख'थिखौ मैया 20 जानुवारि खालि BTC सोरखारनि बानजायनायाव क'क्राझार साइ स्टेडियामाव मावख'आरि महरै बेखेवनाय जादों। बे फ्लेगशिप हाबाफारिनि थांखिया ओनसोलारि खौसेथिखौ बांहोनाय आरो बड'लेण्डनि गेलेमु रोंग'थिफोरनि थाखाय मोनसे प्लेटफर्म होनाय। बेखेवनाय हाबाफारियाव BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा CM प्रमद बर' आरो BTCनि गेलेमु आरो लाइमोन अनसाय बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ बाहागो लादों। सानैबो दैदेनगिरिफोरा रोंग'थिखौ फेदेरनाय आरो BTRनि सिङाव थानाय हारिफोरनि गेजेराव गोरोबलायनाय दानायाव गेलेमुनि गोनांथार बिफावनि सायाव गोसो होदों। बे गेलेमु जथुम्माया एथलेटिक्स, भलिबल आरो काबाड्डियाव बादायलायनाय जायो, जेराव बाहागो लागिरिफोरा BTRनि गासै 9 जिल्लाफोर क'क्राझार, चिरां, बाक्सा, तामुलपुर आरो अदालगुरिनि थान्दैथि खालामो। बे हाबाफारिया एथलेटिक्स आरो टीमफोरनो मोनसे मुंदांखा जौसाङाव गावसोरनि रोंग'थिखौ दिन्थिनो मोनसे खाबु होयो। गावनि बिबुंथियाव CM प्रमद बर'आ गावनि बिबुंथियाव गेलेमु बिथायारि सानज'थाइखौ बांहोनाय आरो ओनसोलाव लाइमोन जौगाथायखौ जौगाहोनायनि थांखिजों गोदान हाबाफारिनि मोनसे फारि फोसावो। बिथाङा गेलेमुफोरखौ दावगानाय, गोहो होनाय आरो ओनसोलारि जौगानायनि मोनसे बाहन महरै बाहायनो थाखाय BTC सोरखारनि रादायखौ फिन खेबसे बुंफिनदोंमोन। बड'लेण्ड टेरिटरियेल ओनसोलनि गासै जौगानायाव बिहोमा होनायजों लोगोसे गेलेमुआरि सानथौ, रोंग'थि आरो खौसेथिखौ फालिनानै बड'लेण्ड गेलेमु जथुमआ मोनसे सिनायथि हाबाफारि लाबाय। बड' क्राइम निउज 24 खौ नायनायनि थाखाय साबायखर। सानफ्रोमबो बड'लेण्ड आरो बिनि बायजोनि खौरां आरो आपडेटनि थाखाय बड' क्राइम निउज 24 चेनेलखौ अन्नानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो। गोजोन्थों।